फिसा पबिन थांनाय 27/2/2023 अक्ट'निफ्राय क'क्राझार जेलाव दंफैयोमोन। गावनि बिसाज्लाखौ बुंदों, जेखि जाया बिसा पबिन नोंसोर मोजाङैनो था। इसोरनि अननाय दंब्ला जों थाबैनो लोगो मोनज्लायथों। सम सम गोसोआव फैयो बिसा गोरबोआ दुखु जायो नोंसोर बोरै दं साननानै। गावनि बिसाज्लाखौ बुंदों। नाथाय बिसा पबिन नोंखौ गोसोखांफिननालाय रंजानाय मोनो। सानसेब्लाबो लोगो मोनगोन साननानै जोंनि न'खरा बायफ्लेलांब्लाबो जों खौसे जाफिननो हाथों बिसा। नोंखौ संसारनि गाज्रि बोथोराल' दा लोगो मोनथों। नोंनि बिबथै बुलेटखौ गोसो जाना लिरनो होबाय आंनि बिसा पबिन नोंसोर मोजाङै था। बै आलायस्रि बाजाराव फाननायखौ बेसेबांदि हालाय हाफाय जानांदोंमोन बोथिसे माइरंनि थाखाय आयै नोंखौ नाथाय गैया आयै नोंसालानि खाफाला बिमाजों अराय सम थानो मोननाय। हावरिया आयै नोंनि खाफाला नों सानदोंमोन नामा नोंसालाखौ लानानै सिमां सुजुनो? नाथाय नोंनि साननाय बायदि जायाखिसै आयै। दिनै नोंसालाया मानिबा गोरोन्थियाव गोजा इन्जुरनि बेंखनावसो आलो आलो उन्दुगासिनो। नोंथांनि फोथायजाथाव फिसा